दैखांना बर्थमान आंनि खाखाहाम ताय हामजामा याफार ताय दिनरे मानजाक फैनाय जत्त गरम गोनां दिनै अकरा जाकरा ताय दिनै पान्डाव फायमानदा फैनाय जत्तनो न खाखाहाम याफार आंनि हक किसे साका सायखनानै ताननायखाय दिनै दलनि एलुपि विधानसभानि बिरोधी दलनि नेतानो दुइबारखौ खायखानाय गावनो खायखाय आंनि दाबुनो सय खायो विधानसभाव तिनटा गथाय एक्सट्रा तिनटा कुवेश्चननि खाना जबाब कमा खायनाय बेखाय खाना चिनि दुइटा इस्यु फैयो चिनि बतंगाबो बागै आं नागारसां आं किसा हक सावैना थानाय ओ जे सुब्रेक्ला जे भलन्टारि और कोचिं सेंटर जे कोरोना थांदोंमोन म कायसा खाहामयाखै चिनि ओ बाजार आमचायो ओ स्कुलनि जे चेहरा खायनो खायमानि याबुलो आं चिफ मिनिस्टारनो फैते डाइरेक्ट एप्लिकेसन सुरु खायो जब तनो न पका आरायलां कायसा दाबो इबो चलि दङ लिपियारि चलि दङ ओ सिगाङाव दिउनो आं सिंका और तम व्यवस्था का आं चिथिमान परे बुदै ताय 9 लाख टाका और रिपेयरिंनि काज साम फाय दङ आं खानाव बसाका बेखाय खाखायो चिनि बरं गोनां चिफ मिनिस्टार बर दादिनो बाजार आउटपोस्ट कायसा फुल प्लेटेड आउटपोस्ट खुलनानै फाइजिं थां दङ आ समय फाइफ्रु बाजार बारि स्कुल को भिजिट खायनानै आं बन साका को खायनाय साव कायचिनो सीएस पीएससी नो सीएससी खायनानै मन बां बन खुलुनाय बेखाय आं दिनै ओ पान्डानि बिसिंसै जत सोलोंनाय जे ताय चिनो र जारा गार्जेन फाइमानाय बरं गोनां सुनो आं बयनोबो मिथिनो निनिबो सापतिनो ओ संसार जों मोजाङै खालामनायनि बागै नायथब खायो आमसायनि मुंनो गोसोम खायो लुकुरुनि गोसकांबो किसे रमनानि बागै निनिबो सानो काहां काय पदिनानि बागै नरफुनि ताय कैसे से कोमो लखमान नारेलाय निनिबो सा जाहाते काय ड्राग्स बाय कुबुल जाते ओ फासिनो से मकल माकायने गोबां मा जागावो ताबु कमथि चलिवि दङ ड्राग्सनि रिहेबिलिटेसन सेन्टार जोंनि सिटिके एसे हाफां खलका जाहाते आमथिरो उनियाते अरबो गोबां मा जागा ड्राग्सनि आं खबर माखा अमनते बसि खरां ताबु सग्रंलाय मा दङ जों मा कासुलायनाय अबनि बागै जों मा सायखनाय बेखाय आं असिम सासिनाय जे सुब्रायक्ला और जे फ्री कोचिं सेंटर जे फ्लकमाय चिनि दखानि बर रंनो बसाबति रंनो काहा गोसों खायगंनि थिनांनो काहाम खायनानि बागै बर जे यात्री रंखा आं मन ब्लाइके एसे खायो ब्लाइके बरनो जाने यात्री रंनो बरना आनि खाकाहाम ताय हामजामा याफार ताय मुसुक साविनो तिनि और जारा फाइमानदा फैना हाय ना हाय जतनो आनि खुलुमा ताय हामजामा याफारनि आंखौ अरनो मथाका जतनो खुलुमाया हामबाय।